चेनेल दं नालाय आगैनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो नोंथांमोननि सापर्ट नांगौ जागोन ना आगै बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय बयखौबो लोगो मोननानै मोजां मोनबाय आरो बयखौबो रायलायनानै ओमफ्राय आदाखौबो लोगो मोनबाय बयखौबो लोगो मोनबाय नोंबोथ' खम फैलायनाय ओमफ्राय फैनाय बिदिनो मानसि जमा जमा नुफैनानै जायगाया बेनो रायजोखौ बै गोजौआवनो आरोना जेरावखि इन्टारभिउ माने बयासो Hai pura जेसेबां खिनि इउटिउबारफोर सफैबाय आंनि लोगोफोर बेवहाय गेलेनायनि जेबो बाथ्रा गैया आरो बेयाव जिरायनोबा सोरबाफोर जोंनि नेहा बे नङा कि नोंथांमोनखौ बासिनोबा बेयाव जिरायबाय आरो बेयाव सोरबा जिरायबाय बेफोरखौ सानदों नामा नोंथांमोना साना नोंथांमोना सानगोन नामा बेबायदि सानगोन नामा जोंहा गेमस्रि दैमारिया सौफैहां जाबाय आरो लोगोसे प्रान्जल नार्जारि बिथाङाबो फैगासिनो दं बिथांखौ आं कल खालामदोंमोन फट'खौ जाजोब्बाय आरोबाव एसे हाबावनांगौ होननानै सानदोंमोन आरो माखासेया बानायबावनो दङ ना फेसबुकआव फेसबुकआव आर'नाइ होबाय आरो गिबियावनो बयखौबो बेवहाय नुजाथिफैनो हानाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरबाय बेखौ आङो बुंना लाखानोसै आं जिखुनु बर' चेनेल नुबानो आं साबस्क्राइब खालामखायो आरो नोंथांमोनाबो बेखौ खालामबानो जाबाय मिथिबाय ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय नाम होननाय लोगो लोगो साबस्क्राइब खालामनांगौ सोरबा नाम खिन्थाबा बयबो खालामजोबनांगौ लोगो होमबानासो साबस्क्राइबार्स मोनगोन ना जों नङाबाबो थगायलायो बिराद गाज्रि मानसि दं आंनिखौ बिदि खालामफिनबाय खालामनानै लोगो फट' जमायो खालामनानै दे गासिबखौबो खनसे नुदोंलै जावसिलाजोबना होलायदोंब्रा खनसे बयखौबो नुदोंलै आं खनसेल' लाखागोन इउटिउब चेनेलाव आंनि चेनेलनि मुङानो के नार्जारि ओमफ्राय नोंथांमोनाबो गासैबो आरो चेनेलनि मुं आरो साबस्क्राइबार बा मा कन्टेन्ट होयो बेखौल' बुंनानै माबाबानो जाबाय आरो ना नङाबा बुजिया बुंबावनो मोननाय नङा प्रकाश एन्टारटेनमेन्ट मेहेर प्रान्जय आरो लोगोसेनो प्रान्जल सानैबो फिसा मिनिदों माथो बिसोरो जोंहा दायो लोगो मोनदों प्रान्जयनिया आं सिगां नायबाय थायो ओमफ्राय खिन्थु लोगो मोनाखै फार्स्ट टाइम लोगो मोनदों ओमफ्राय फैनानै माबायदि मोनदों जेनेबा जोबोद मोजां मोनबाय आरोना मेरला मानसि फार्स्ट टाइम लोगो मोनदों आं माने जोबोद मोजां मोनबाय फैनानै दा गिदिर गोलावफ्रा जि नांलायलांबाय जों इयुथफ्रा जों मिडियायाव नांलायाबानो जाबाय जों ज' जाबानो लाइक पाब्लिकफ्राबो ज' जागोन आरोना मिडियायाव जों जेखौ देखायगोन बेनो आरोना बेखौनो बुंनो सानोदि जों ज' खालामनो हायो दाबो जों ज' जानो हागोन ज' जानो बानाय जा फट'खौ खुसि खालामनो मोनदों माने आं जमा गैया आरोना मैयानिफ्राय नोंसोर नुखादों ओमफ्राय मिथिङाव फैनानै माबायदि मोनदों होनदों आरो मिथिङाव फैनानै सिनायनाय लोगो मोनबाय फार्स्ट टाइम लाइफआवहाय उन्दैयावथ' सानाखैमोन इउटिउबार जानो सिटुवेसनाव थिनबाय लोगोफोरखौ लोगो मोनदों मोजां मोनदों आसा खालामो नोंथांमोनाबो मोजां मोनदों जागोन ओमफ्राय आदा प्रान्जलनि बियो बयबो सिनायखायोआनो जानो हागौ फार्स्ट टाइम मोगथाङाव लोगो मोनदों आरोना दासो जाखांबायलाय जाखांनानै एकदमबारे
गैया बुंजोब्बाय बोरमा जालाय ना जालाय दाउ जालाय अमा जालाय जागांबाय आरोना ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों बिथांखौ लोगो मोननानै बिथांजों जों सिगाङाव रायलायबाय थायोमोन जेब्ला इउटुब बिथाङा खुलिजेनदोंमोन बेनिफ्रायनो जों रायलायबाय थादोंमोन आरोना उदालगुरि एजेन्ट बिथाङा जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेनिखायनो बिथांनि चेनेलआ जाबाय उदालगुरि एजेन्ट जाय बिथांमोना माने सापर्ट खालामनो गोसो दं सापर्ट खालामबानो जाबाय बर'जों बर' अनलायबानो जाबाय आंखौ माने साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम बेबायदिनो जौगानांगौ गावजों गाव ताला थिन ताला गाखोना फैबाय जों नै Lumbai, Aqua, Anima, Producer, Channel Nama, NG, Nazi. This is one of the जोंहा रायजोफोर फिसायखौबो लोगो मोनदों नै थायो एसे थाब थाबनो लोगो मोनो आरो फैनानै माबायदि मोनदों जेनेबा फैनानै मोजां नांबाय लोगो मोनबाय जोंनि इउटुबार लोगो बिथांमोनखौ गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै सोरबा बायदिया नुजाफैनो हाबाय खौसेथिखौ देखायनो हाबाय बेनि थाखायनो मोजां नांबाय जायफोरा माने न'खराव बेस्थ' दङ दुखु मोननाङा जों बयबो खौसे जानांगौ खौसे जाबासो सोरनिबा खैफोदाव हेफाजाब होनो हायो दिनै मोजां मोननानै दिनै लोगो मोननानै मोजां मोनबाय फैनानै मिथियो फैनानै माबायदि मोनखो जेनेबा जायफोरखौ माने मबाइलाव नुबाय थायो मोगथाङाव नुबाय सेकेन्ड टाइम जोङो फार्स्ट टाइम खनसे लोगो मोनखांखाबाय सेकेन्ड टाइम जोङो आरो इन्टारटेनमेन्ट अल एबा आंथ' लाथाव होननानैसो बांसिन मिथियो थ' आंनिफ्राय मोनसे फिसा कुइसन आरोना बेयाव फैनानै माबायदि मोनखो आरो जेनेबा दासो जाखांगोना फैनानैथ' बरिया मोजां मोनबाय बयबो फैदों गोजोननाय मोनफैबाय आरोना नोंबोथ' खम गोजोननाय मोनफैबाय फैनानै बिदिनो मानसि जमा नुफैनानै ओरै इउटुबार्सफोर दं बरिया बयबो देरलांजोबनांगौ बयबो सापर्ट खालामलायनांगौ आरो मा बेलाय नङा होमबा बेनो थ' जिखियानो जाया थ' जोंनि बे बड' इउटुबार मिटआपआव आंनि बेस्ट सिंगारखौ लोगो मोनदों आरोना थ' नोंसोरफोरनिबो बेस्ट सिंगारानो जागोन थ' बिथांनि गोबाङानो बिग फेन दं जोंनि बर'फोरनि गेजेराव थ' नोंथांमोना नायदो नै आदा रिमाल थ' आदा रिमालाव आं मोनसेल' खोथा सोंगोन जे फैनानै माबायदि मोनदों आरो आं मोजां मोनदों माने इउनिटिखौ नुनानै मोजां मोनदों गासैबो माने लोगो फिसा गासैबो मिलायनानै जों बेबायदि खालामनो हादों मोजां आरो माने जोंनियाव माने बर'फोराल' नङा गासैबो बेबायदि जायो नालाय हारसाफोराबो पिकनिक टाइमाव हारसा इउटुबारफ्रा मालाय गावबा गाव गोरोबनानै माने बेबायदि मोनसे मिटाप लाखियो दा दिनै जोंना बर'फोरनाबो जानो हादों मोजां मोनदों आरो गोसोखौ बेनोसै थेंक इउ स' माच थ' जोंहा नै आदा जेडिएक्सखौ लोगो मोनफिनबाय थेंक इउ स' माच माने नोंथाङाबो माने बिसिम फैनो थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो माखासे इउटुबारफोराबो फैदों बेनि थाखायनो माने जोबोद गोजोननाय मोनदों आरो माखासेफोरखौबो आङो माने भिडिअस नायबाय थायोमोन नालाय ओंखायनो आं दा दिनै मोखाङाव माने फेस टु फेस नुनानै गोजोननाय मोनदों आरो थेंक इउ थ' बाजैयालाय फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों बिरादनो बयखौबो लोगो मोननानै माने मबाइलावल' नुबाय थायोमोन लोगो मोनलायदोंमोन आरोना आरो जोंखौथ' सिनायाना बांसिनानो दिनै लोगो मोनबाय नोंबो सिनायबाय आंबो सिनायबाय गासिबो समान आंबो सिनायखाय नायबाय थाबाय नायनायालाय खिन्थु माबा आरो ना मोगथाङाव नुफेराखैमोन आरोना दिनै नुबाय आरो थ' थेंक इउ स' माच बाजै माने बेयाव माने बर' जानोखि अल बड' इउटुबार बिथांमोननि बेयाव माने मिटाप लादोंमोन आरोना जाय बिथांमोना फैनो हायाखै बिथांमोना जानो हागौ माबा मोनसे खामानिनि थाखाय बिथांमोना इम्परटेन्ट खामानि थाबा माने सफैनोबो हायाना बे खामानिफोरखौ गारनानै बेयावबो माने थांथारनांगौ जायोना बेयाव जाय बिथांमोना सफैनो हादों लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो इउटुबारफोरनि सायावहाय स्पन्सरशिपनि थ्रुयैबो जोङो भिडिअ भिडिअस बा प्रडाक्टफोर बिदि लाबोनो हायो आरो बेयावहाय जोंहा मोनसे मोजां इनकाम जायो आरोना आरो कलाब इन्स्टायावबो खालामनो हायो नट अनलि इउटुब इन्स्टायावबो खालामनो हायो फेसबुकआवबो खालामनो हायो ओमफ्राय आरो बारा सिरियास रायलायनायनि नेम गैया जाहैबाय आं बारा सिरियास मोनजा जोंहा मिथिखागौ बयबो आं बारा सिरियास मोनबो नायनो गोसो जाखाया मानसिफ्रा माने आंनाथ' चेनेलनि नामानो
interested kan kasih misalnya dah channel mana interested kan kasih mana beda mana channel berapa itu lah ada apa pada dulu aja mai speaker hubungan itu buat dia baca program Hollywood kalau bawa tang jadi kalau pada dah kan kita mungkin mau tang juga kalau program kasihnya आंनि जाखिनि आंनाव गोसोआव दङ आं माखासे बुंलांगोन माबायदि बिथिङाव मानसिफ्रा माबायदि सोलोंदों थानाया मोजां माने माखासे आंबो माबायदि भिडिअ थायो माबायदि कम्प'ज खालामनानै लायो आं बेखौ बुंलांगोन आरो माखासे आं मोजां खोनासंलांबानो जाबाय मेन बयआ जोंना वान नाम्बार कुइसना बेनो जाहैबाय इउटुबनिहाय माने इउटुबनि फारसेसो बुंखागोन नालाय इउटुबनि फारसे ओमफ्राय फेसबुक पेजनि फारसे बुंखागोन आं मोननैल' बुंखागोन आरो आं बुंनायनि सबाबो गैया माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन खना खनलानि मानसिफ्रा खुलुमबाय गिबियावनो बयखौबो जोंनि जेसेबांनाखि इउटुबार्स टिम गासिबो सोर सोर नुजाफैदों बेयावहाय बयखौबो गिबियावनो खुलुमबाय ओमफ्राय गिबियावनो आं बुंनो सानोदि आं दिनैसिम बेफोरबायदि स्पिचबो होफेरा बुंनोबो हाया बिखाफ्रा गुबुनफ्रा मोनो ओमफ्राय माने आं मा होनो सानो आरोना हाया बुंफेराखै नालाय माने इसेबां एक्सपिरियेन्सबो गैया जिखुनु बेनो आंनि बिराद बयनिख्रुइ गोजोननाय बाथ्राया बेनो जे जोङो खौसेथि जानो हादों फैनानै दाब दाब जायगानिफ्राय फैनो हादों सिमनसाफुरि नगाव बिश्वनाथ ओमफ्राय ओरै जोंहा बरमानि फैदों क'क्राझारनि फैदों गसाइगावनिफ्राय फैदों लोगोसे जोंहा ब्रादार बेंगलरनिफ्रायबो फैदों डाइरेक्ट बेयावहाय आं माने अभार डिस्ट्रिक्टखौ बावलांदोंबा सरि खिन्थु आं माने बिराद गोजोननाय मोन्दों आरो माने आं बयखौबो नुनानै आं मोनसे पावार फैनाय बायदि मोन्दों आरोना जोंनाव मोनसे जमा मोनसे पावार फैनाय बायदि मोन्दों आं बिराद गोजोननाय मोन्दों दा जुदि जोङो बिदि खौसेथि जायोब्लासो जेनेबा नांलाय खमलाय जानाय नङा फार्स्टआव जाहैबाय जों कन्ट्रभार्सि बेखौ आं रायज्लायनो सानो कन्ट्रभार्सिया मानिफ्राय दावराव जाबाय थादों होनबा बेबो जेना दा थिग बेफोरबायदि जानायावनो बांसिन रिप्ले जानायावहाय कन्ट्रभार्सिया बांसिन दावराव जालाङो थ' बेयावहाय सोरबा सासे जेननानै लायोब्ला सिरि जागौमोन बेबो जेनला बेबो बाय सोरबा मानसि इन्टारनेटखौ सोरबा कमेन्ट खालामदों नामा सोरबा इन्टारनेटखौ सोरबा भिडिअ कन्टेन्ट लाबोदों नामा बेफोरखौ नोजोर नांगोन बिनावहाय बेखौ जाज खालामनाया गाहाम आं बेखौ सानो स' बेनिखायनो थेंक इउ स' माच आं खेबसेबाव जोंनि बर' हारिनि इउटुबार बेवहाय नुजाथिफैनायखौ आं गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय होमबा जय बर' हारिनो जय बर' हारिनो जय बर' हारिनो जय बर' इउटुबार जय बर' इउटुबार जों दिनैनिफ्राय सासे आरो लोगो मोजांखौ मिथियाबो आंनि नामा सुनिल बर' इउटुबनि चेनेल नामाबो सुनिल बर' आङो नेक्स्ट इयुनाव आरो कमेडि मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों बे जाबाय स्नेक जागोन दे स्नेकनि मोजां माने आं मिनिया थावनो खासिनो लोगोफोर आंनि आं कमेडिफ्रा जेखि जाया भिडिअ लादों एसे सेकआप खालामहैदो थ' आं लास्टआव फैनानै माबायदि जोबोद मोजां नांदों माने लोगो मोनलाजोब्बाय माने ज' लोगो मोनलायनानै माने इन्टारेस्ट नांदों आरो माने बयबो आरो दिनै गियान मोनबाय बुजिबायबो माने मिथिना मोनबाय कन्ट्रभार्सि मा बुंगौ दिनै आदामोना बेजों फुल बुजिबाय आरो बेखौनो आंनि बुंनाय बेयाव मिथुन बर'बो दङ थ' सिगाङाव लोगो मोनलायबाय आरो ना मबाइलाव खिन्थु मोखाङाव नुवाखैमोन दिनै नुबाय आरो ना गासैखौबो थ' फैनानै माबायदि मोनदों जेनेबा नुयैफोरखौबो नुजोब्बाय आरो ना गासैबो नुलायजोब्बाय माबा खावला खावलि नुलायबो माबाय दा मोगथाङाव नुबाय मोजां नांदों आरो ना गासैबो लोगो मोनलायबाय थेंक इउ स' माच इयुनाव आरो मालाबा लोगो मोनलायगोन आरो मालाबा नेक्स्ट आंबो भिडिअ लाइन र' फैलाय Hello everyone, आगैखौ दिनै लोगो मोनबाय बिराद मोजां नांबाय आरो थेंक इउ आगै फैनायनि थाखाय ओमफ्राय आगैनाबो चेनेल दं नालाय आगैनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामदो नोंथांमोननि सापर्ट नांगौ जागोन ना आगै आरो आगैया मोजां भिडिअ बिदिनो लाबोबाय थागोन नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामलांबाय थागोन आरो नोंथांमोननि सापर्ट नङाबाथाय जों मालाबा आवगायनो हाया बेखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ ओंखायनो आगैनि चेनेलाव जाय फैदों जाय नायदों अननानै बयबो साबस्क्राइब खालामनांगोन ना थेंक इउ आगै आरो बिराद मोजां मोनदों आं दिनै बयखौबो फंबाय माने बिनानाव बा बिदा हक बिब' हक गासिखौबो जों लोगो मोनदों बेनिखायनो बिराद गोजोनदों
फै आगैनिया भिडिअ जागोन ना फैनानै माबायदि मोनदों बेखौ एसे फोरमायहरदो फैनानै बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय बयखौबो लोगो मोननानै मोजां मोनबाय आरो बयजोंबो रायलायनानै ओमफ्राय आदाखौबो लोगो मोनबाय बयखौबो लोगो मोनबाय ओमफ्राय बिराद मोजां मोनदों मोजां नांबाय माथो बुंनो आरोना थ' बिदि माने जों लोगो हमलायबा जोंनि गेजेराव माने बे माने एकताया मोनसे इउनिटिया जायो आरोना बेनिखायनो जों लोगो हमलायबाय मोजां नांबाय आगैजोंबो दिनैसो लोगो मोनदों आङो ओमफ्रायथ' गोदोनिफ्रायनो लोगोना आरो सानैसो इउटुबारफोर दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना थ' बहुद मोजां नांबाय फैनानै ओमफ्राय जोङो मोननैसो बाथ्रा सावरायबाय जों बोरै माने जोङो बोरै जों फिउचाराव मोजाङै खामानि मावनो हागोन बिनि सोमोन्दै जों रायलायबाय थ' मोजां नांबाय मिटिङाव माने मोजाङै जोब्बाय आरो थेंक इउ स' माच ओमफ्राय आं मोनसे सोंनि जे जेनेबा बेयाव जे माखासे बोसोन होदों बेखौ जे मानिनानै सोलिलांनांगोन ना लांनाङा खोनायाखै जेनेबा माखासे बोसोन होदों जेनेबा माखासे खोथाखौ मानिनानै सोलिनो होदों बे मिथिंनि गेजेरजों जेनेबा गावजों गाव लोगो जानांगौ नांलायनाङा बेबायदि बेखौ मानिनानै सोलिलांबानो जाबाय जिखुनु सब खोथायाबोथ' सैथो जानांगौ बे नङा सोरबा मानिग्राया मानिखायो बेनो आरो जोंनि बर'नि गेजेराव भाइराल कन्टेन्टखौ लाबोनाङा आंनिफ्राय बेल' नाम्बार 1 रिकुवेस्ट खालामनाया रायजो राजाफोरनि बे कन्ट्रभारसि बे मोननैखौल' दालाङो